गाजा बिफां बेखौ माबाबो होनो जोङो अर्जुन मोदैबो होनो बेखौ मुलि बानायो मेडिसिन बानायो। हाय फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा नायलांबाय थादो। नैबे फात गाजा बेखौ जों अर्जुन मोदैबो बुङो। बियो मोनसे मेडिसिन। बेखौ जायोब्लाथाय जोंनि देहा सिंनि उदैफोरा साफा जायो। जेरैबायदि जोंनि देहायाव बायदिसिना बेमार जानाय, किडनि पाथर जानाय, हासुनो हायि जानाय, पेसाब गरम जानाय आरो उदै सानाय, बेफोर ख्रेब ख्रेब उदै सानायफ्रा हामो आरो उदैया साफा जायो। उदै गरम जानायफ्राबो बेखौ जाबाथाय उदैया साफा जायो। बेखौ सानसेयाव बिलाइ गांनै बा गांनै लानानै एबा गांथाम लानानै रस दिहुनना लानानै सिकनिजों साफायै सरना लानानै दै गुदुं दुंब्रुजों मिलायनानै लोंनांगौ। सानसेयाव खनथाम लोंनांगौ। फुं बेला सानजौफु लोंनांगौ। उदै खालियाव लोंनांगौ बेखौ। होमबाना जोंनि उदैयाव जानाय जेरैबायदि किडनि पाथर, पेसाब गरम आरो उदै गरम जानायफ्राबो हामो। किडनि पाथर जानायफोरा जेरैबायदि डाक्टरफोरनाव थांनानै अपारेशन खालामनो हाया, गियो, बिसोरबायदि मानसिफोरा बे मुलिखौ लोंनांगौ रस खालामनानै। आंबो मालाबा लोङो उदै गरम जाबाथाय। उदैया थान्दा जायो आंनिया आरो आङो किडनि पाथर जाजानो गिनानै उदैया ख्रेब ख्रेब खनाथिं सायोबाथाय बे फात गाजाखौ रस खालामनानै लोङो। सानसेयाव खनथामै लोङो। सानथाम सोमफ्लांनो नागिरदों आङो, खनथामै लोङो बेखौ। मालाबा लोङो आरो बेबायदिनो सानसे साननै सानथाम लोङो। बे उदैया मोजां जाबाथाय लोंला आरो। किडनि पाथर जानाय मानसिफोरा डाक्टारनाव मेडिकेलनाव रिपर्ट नायनानै मिन्थियोबा बे बिलाइखौ रस खालामनानै लोंनांगौ आरो। होमबाना उदैनि किडनि पाथर जानायफोरा हामो आरो मोजां। बे बिलाइनि रसखौ दिहुनना लानानै साखनिजों मोजाङै सनानै गिलाससे दैजों मिलायनानै बेनि रस आरो खेबसे लोंगासेयाव गांनैनि रस दिहुननानै नांगौ, देनानै लोंनांगौ आरो। बे बिलाइखौ गायोबा ओरै गायनांगौ हायाव आरो बिनिफ्राय गाजा ओंखारगोन आरो आमदानि गाजा ओंखारो। होमबाना आमदानि फुलि मोनसिगोन। आं बेखौ दा साफा सुना लाबाय बिलाइखौ, फात गाजा बिलाइखौ सुनानै लाबाय मोजाङै साफायैनो। दा आङो देनोसै, मिक्सार खालामनोसै थबसियाव। देखांबाय आं थबसियाव नै बेखौ देनानै लाखाबाय। उदै गरम जाबाय थादोंमोन ना, ओंखायनो आङो दा बेखौ लोंनोसै फात गाजाखौ दै एसे होना लाबाय। बिदिनो लोंबाय थाखायो आङो मालाबा। नै आं दैखौ खम होना लाबाय एसे। लोंनोसै आं खेबसेनो लोंनो हानाय बायदि, ओंखायनो खम होना लादों दैखौ। उदैया थान्दा जानायनि थाखाय लोंनोसै आं दा एसे। लोंखांबाय आं गैला नै। फात गाजा बिलाइखौ ओरै गायनांगौ, ओरै बेखौ सा दोननांगौ, बेखौ सिङाव दोननांगौ। मोना बिथिंजाय गाजा बेरगोन, बिथिंजाय गाजा बेरगोन। एसे आं दा बेखौ बेरा होना दोननांसिगोन, नङाबा दाउआ एबाथाय गाजा बेरनाय नङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो।